सोरगोमा सोरगोमामोन ना आं बावनो नागिरो सोरगोमा फैदों बेबो क्लास 3 नों माहाय हाबोमोनलाय फेजा फेजा ना आइदै नै रायजोफोर बिसोर सानैया आंखौ बुनो नागिरदों रायजोफोर नेखौहाय माने स्क्रिन गार्ड होनो फैदों आं नै दखानावहाय एकदम फाटलाथार ओमफ्राय केमेरायाथ' बक्स गैला उफाय गैया आनि थानि लानांगौ जायो आखाइफ्रावनो बा स्कुटि बक्सिङावनो लानांगौ जायो सोर लांखो मानसि मोजां लांखो ना मानसि गाज्रि लांखो बाहेरानि मानसि लांखो ना स्टुडेन्ट लांखो जारलासो मोबाइल देखाओ केमेरा बक्स गैयिनि नै केमेराखौहाय फालि सिङावसो सोनानै सिपियाव लानांबाय माथो खालामबावनो उफाय गैया बायरायावबो लाजाया ओरैनो जाला मोनलाबो दोनजायाना ओमफ्राय स्क्रिनफोरखौ गाज्रि जाजानो गिनांगौ ओंखायनो हाथिजानो गिनानै फालि सिङाव सोनानैहाय सिपि सिङाव सोनानै लाबाय आरोखि आङो आलासि जाफैलायबाय नै लोगोफोर माबानाव बिखुनजोनावहाय दासो सफैदों बिखुनजो फन हरदों नै हेलौ औ सफैबाय ए मोनफैबाय जोङो आधा घन्टासो जाबाय औ नै बिखुनजो फन हरदों बुरिनि मबाइलाव माबायावसो थांदों नामा क'क्राझारावसो ओमफ्राय दा जोंखौ सफैबाय नामा होननानै बेजों खबर लाहरदों आरोना दा नै भिउसाहाय दा थांसै थेंक इउ माथो मा आराम जाखाबाय नै सेन्देला मबाइलजोंसो बानायदोंलै भिडिअखौ लोगोफोर स्टेबिलिटिया थ' मोजां नङा मावलागोन आरो जेनेबा थाबायबाथ' मावखायो केमेराजों बानायनो बादों आङो दैखरा नै नै सैमाया नालाय खुंसारनिया एकदम फिसासा माबासो पकेट डगसो जाबाय दाना सानैजों जाबाय ककलिं ओइ सुनुआबो नै मा नाममोनलाय बोरैबा होनोमोनलाय कुकि माथो कुकिसोना गोजां बोथोर नालाय नै गामियावहाय अर सायलायबाय नैबेनि नामासो कुकि ना सुनु ओइ गाफ्लांबाय कुकि जाया होननाया सिलायगासिनो दाना गैला बेखौ जेनि जाथोंसै एलाय हनै होलाय हरखाबाय एलाय जाया होनलाय दाना गोथाव मोनदों दे जादो जेनि दे गुड मर्निं लोगोफोर नै सोरांलायबाय सोरांनानै नै गामिना सोरांबानो अर सुयो आरोखि ना नै दा 6टा एसे बारबाय 6:30 जानोसै दा नै अर सायगासिनो
जोंनावथ' साया न'आवहाय खुंसाराव दासो सिखारदों माखासेया दाबो सिखाराखै नै ओरै दङ औ नै बाबुजों बिमाजों नै बाग्राङा माबा सिबगासिनो सुनुआनो फैदो सुनु फै दा बै साहेबा है खदै नुजालायनाय माबालायनाय दा माइब्रा जासिगोन आरोना बाबु आयु दे आखाइ दे साय दा माइब्रा जानोसै आरामनो गोजांलायबावाखै बिसिनाव गोलोमलायबावदोंसो आंलाय एसे गोजांगोन सानदोंमोन गामिखाय गस्लाखौबो लाबोनाय जायाखै जायगाबो गैया लाबोनो रिदां फिसानि माबा माबि गस्ला लंपेन्ट लाबोबाय बेनो बुंखायो गारिबो गैजाया नालाय गारि दं जानायबासोमोन गारिबो गैजाया ओंखायनो लाबोथाव जाया रेडि जाबाय नै जानोसै लाइ सेवरायखौहाय दे खालामफिन दे wah mwnbai mà khảo 오 수영 봐 수저에 낭바이 캄카고 뭐게 자르 bạc khủ dậu lấy 자르 khủ dậu 자 bự 술이야 Bondo mana? Ya, bondo musade naja. Bondo, jangan nasi gaya sekolah. Kawan dong mana aja, kawan. Jangan kawan bondo bayi. Kawan jahat mana? Nah, ini orang spirit. Christmas saya sih ya Christmas. Agak sekarang deh. Agak sekarang. Saya jauh sih ini bener baku. Ada aku tuh le. Bớt nữa đã. Thôi rồi. Không mua đứa đi. Không ra nữa. Để nó không mua được. Nó không mua được đây. Hay. Để không mua được. Gì nè thằng mới mà lại. Ôi. School thằng lan. Ăn cả khô chứ. Mà anh chỉ cả khô. Bữa đi không mở nó không phải. Ăn rừng á. Ăn rừng á. Ăn rừng á. Rồi. Mà vô không một la. Vừa ra là ngủ gì lại. Mà bisa không có. Không lạ. Không muốn lạ. Ở đây trên nè. Nơi trên nè. Lên con vậy. Lên con vậy. Thằng đấy này dừng cái gì đó. Xin được không chưa? Rồi, lên con vậy. Ủa thằng người xin tôi lại. Ăn cuốn chứ. Hả lạ.
Này, điêu thì đi khơi rồi mama. Mà có được hay nó bỏ. Để. Anh kiếm lên được không? Cái gì vậy? Rồi kiếm nó nào hạt sinh ra khởi. Là bang bố chú lụp xe là bữa. Cái là. Hốt để xem bố. Là bữa. Gái chả khăn tao con à. Cứ tan lấy ra. Chả khăn tao con ra. Sao hạt này nhỉ? Hơn lại. Siêu là gì vậy? Dạ nằm Nó siêu vậy. Này bị áo nó siêu là gì vậy? nằm ở trên nằm ở bà đưa xịt ra. Để gan con. Để san giống sao đây? Đây. Cô hati sari ali kode. Buat sari ali deh. Kham dam đưa đeo ra. Deh. Kham dam đưa đeo ada gem. Deh. Si pung đưa ada to đi ro. Chu tha dam đưa ada ting to. Serau đưa ada go ringo. Bây giờ go bớt đâu. Ông ra này mà. Hồi la lại. Một sao gần dương. Ba gurumba. Giúp vậy. Talia. Giúp vậy. Ang ni student dong oh, mane ang ni buri ni gamiyaw hai. Ang ni student fैदों आरोना माने बिहाबो जेनेबा खुरमा दङ ओमफ्राय फैदों नै क्लास 3 नि स्टुडेन्टफ्रा मिथिगोन क्लास 3A मा सोरगोमामोनना आं बावनो नागिरो सोरगोमा फैदों बेबो क्लास 3 नो माय हाबोमोनलाय फेजा ना हेलौ होनो दो सोरगोमाखौ लोगो मोनदों नै आहा आलासि जानो दा नै सोरगोमानि मा जायोमोनलाय नोंहा औ आयंसो जायो आयं औ सोरगोमा बिमायं जायो दे मोजां ना सोरगोमा दे होमबा थादो दे आं थांसै दे औ दे नै कृष्णा फैदो थाङा फैना बुरो आं थांग्रोसै आफा बुरो आं थांग्रोसै खोनाबाय आफा आं थांग्रोबाय औ थांग्रोनो माने सिम्बोरगाव थांनांगौ ना औ लेद्रायबावबायसो नै टाइमाबो 2ता जालायबाय आयदा खोमा खेबजोबबाय आदै आखायाव अ मागौ मा नांगौ मा गेलेग्रा आथा नाग्रा आथा नाग्राथ' ले रा इलाय नै होलाय आथा नाग्रा आं बायना होगोन दानो होगोन आं माबायदि आथा नाग्रालाय नै बिलाय बेजोंनो नादो नोङो बेजों नादो आथा नाग्रा इलाय आथा नाग्रा बेनो नै बावबो नाजायो नै बावबो नाजायो नैलाय आथा नाग्रा नैलाय नाबाय नैलाय आथा नाबाय ओइलाय आथा लाबोदो आथाया लाबो बेनो आथा नाग्रा गेलेग्रा आथा नाग्राया बेनो आथा नाग्राया बेनो आइदै बोलो साला बोलो आइदै बेजों नाजायो आथाया आं लांफानाय नङा आङो आयु आथा नाग्राया बेनो बेजों नाजायो आथाया बेजों नाजायो आथाया बेनो आं लांफाखाया होमबालाय आं लांफाया आं दुगैया आं लांफाया
रायजोफोरनो खिन्थानो रायजोफोर नै रायजोफोर बिसोर सानैया आंखौ बुनो नागिरदों रायजोफोर इलाय बुनो नागिरदों रायजोफोर बिसोर सानैया आंखौ आथा नाग्रा मोनैनि आथा नाग्रा नांगौनो बिसोरनो Woi, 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 ada, woi, woi, लोगोफोर दा आं सफैबाय आरोना सिम्बोरगावआवहाय आयंनि न'आवहाय आइनि बिब'नि न'आवहाय मेन लामाया बैनो मेन लामाया ओमफ्राय न'खरनिल' बारनांगौ दा जेनेबा सफैबाय दसे थानानै थांसै थौदो नायनोसै माने आं दिनैहाय माने मबाइलजोंहायसो आं जेनेबा भिडिअ खालामदों आरोना जेनेबा केमेराजों आं खालामाखै आरोना माने बाजैया नै जोंना बिराद गोबाव जाबाय फैया नै बिसिना ओरैहाय औवा बागान दङ आरोना ओमफ्राय गय माखासे दङ ओमफ्राय ओरैबायदि आरोना बिसिना जायगाया माने बाहाय बिसोरो मैगं थाइगं गायो आरोना नों जोगोनार आलु थालु गायो आरोना गायनो हाया मोख्रा फैनानैहाय ओरै बुरनानै लांजोबो जोगोनारफोरखौबो जानानै थांजोबो आरोना ओरैबायदि असान्थि आरोना दासिमबो बेबायदियाव दङ आरोना ओंखायनो नै दा जेबो मैगं गैया सिम्बोरगाव एरिया बियो सिम्बोरगावआनो बाजारनि साहा ओरैनो ससेल' आरोना ओमफ्राय बिराद मोख्रा फालो दं आरोना फैनानैहाय जानानै थांजोबो बुरनानै थांजोबो जोगोनार खुमब्रा थुमब्रा माबा माबि आलु थालु बुरनानै जानानै थाङो ओरैबायदि असान्थि आरोना दासिमबो आयं नै आयंआ जोंना ए मोख्राफ्रा दासिमबो फैयोना गायनो हाया दाबो जेबो मोनजाया मैगं थाइगं जेबो मोनजायाखैनो बारियानो लांदांजोब जेबो गायाखैनो थाबायनानै जेबो गायजाया आयौ हालदैखौबो ए हालदैखौबो एकदमबारे बोखावनानै जाजोबोनो बुरनानै आरोना आयं हौवा बियो नै मबाइलावहाय बेस्थ' एकदमबारे बायदिसिना सिनेमा नायगासिनो सिनेमा नायनानै बेस्थ'थार आदा बियो आयंनि फिसाला नै माइ लामनानै फैदों बाख्रियाव सोनो नागिरदों ओमफ्राय बिहा सासे फिसाला दङ दा बियो टिउसनावसो थांदों आरो बेखौ लोगो मोनासै ओमफ्राय नै आयंआ दिनैसो नुदों फिसौलाखौ माने मबाइलावसो नुबाय थायो ना भिडिअ कलिंआवसो ओमफ्राय गावसोरबो थांनो हाया जोंबो फैनो हाया ओमफ्राय नै दिनैसो लोगो मोनदों आरोना दिनैसो नुदों ओमफ्राय थाव फुननानै होगासिनो नै खाफालावहाय जाग्रा लाबाय नै जरायावहाय मा सोंदोंमोनलाय थाइबा जरानो औ औ 12,000 30 थाखा जाबाय औ जायनारि दखान औ जायनारि दखानावहाय नैबे जाग्राखौ लाबाय आरोखि ना आलदा जायगायावथ' बेबायदि मोनबावनाय नङा थरसेयावनो जेनेबा थाइबा 10 थाखा बेबायदि आरोना लाबाय बेवहाय हा नंगौ 10 थाखा बेयावनो नै औ दा नैबेयावहाय थाइबा जरासो आरोना बेवहाय जेनेबा थाइबा जरानि मोनो आरोना बेबायदि नुबायब्रा औ लाबाय जाहैनोसै आरामनो दे जाबाय दे लाबाय लाखाबायलाय नै एबार नोंखौ नुसिगोन बयबो नुसिगोन जायनारि मानसिफ्रा बयबो